मेवदो आइला मेवला जोबखायो माने। हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि रजे अफिसियेल चेनेलाव गासिबो बरना बरना थाबाय। नै आङो दा एम्फौ बारियाव दङ। एम्फौ गोमोन हमनो नागिरदों आरोना। जोंहा आइया जि एम्फौखौनो लाबाय थायो। गावा आंखौ हमनो होलांनानै गावा एम्फौ बिलाइ लायनो थांदों। नैबे खारुन बिलाइखौनो होदों। बिदियाव बारा गब्ल'आ आरोना एम्फौफ्रा। इन्दि बिलाइ मोनजाबासो बांसिन गब्ल'यो। ओइनो मायाबा मायाबा थांजोब्बाय नै गोजौ माने बाख्रि सिङाव। ओमफ्राय माने हमनो थिनलांबाय आंखौ। नै मोनजोबना दङ। नै हमबाय आङो, नायदो लोगोफोर, हमबाय आङो। नै मादि मानखोलांदों नायलाय। टेव टेव लोगोफोर, आखाइखौ नायनाङा दे। आखाइखौ नै खारौ खान्दाय बिबार एवनानै नै जा गोसोम जाना दं आखाइयाबो। आखाइखौ नायनाङा दे। नै मोनफबजोबना दङ। नै गोमोना मानि थाखाय नै इदि हा होदों, ओइ गोजौआव मानखोलांनो हायिनि थाखाय। बिदिबाथाय बिसोरो माने सिमा बारनो हाया, माने एम्फौफ्रा, एम्फौ लाथाफ्रा। नै थालिर बिलाइयाव थोबहोबाय। ओइनो मासे थांगासिनो दङ। है गोलैबाय थायो, डिस्टार्बथार। खननो मानो खनबाय थानांगौ, मानखोलांबानो गोलैयो गावस्रा। वाव, गोमोजों गोथांदोल', फाख्रा गैया आरो। फाख्राया अबेबा समावल' जायो। नैयाव मासेनो ग्रे ग्रेयानो लायो। नै आं गिया नै। वाव वाव वाव, मानखोलांसिगोन नै, जाहाथे माने बै सिङाव लेथेर फेथेर जायैनि थाखाय, खि हासुदैनि थाखाय दिनदावला खाना दोनदों नै। बिराद आइडिया, माने गोदोनि मानसिफोरा बिराद आइडिया गोरों, जोंहासो जेबो आइडिया गैया। माने जों देनां मा मावना जागोनथाय? एम्फौखौबो लानो रोंगोन ना रोङाथाय? दा बिमाफोरनि सायाव आरोना बेफोरो। बाख्रि सिङावसो लाबावो नै। लद्रा लद्रि जाखायो माने नै। आयौ आयौ, मेवदो आइला मेवला जोबखायो माने। बोरैबा मोनसे गिथावथावलै, गियाबो ओमफ्राय गियोबो आरोना। बोरैबा मोनसे मेव मेवजोबथारो। गोलैबायानो थायो, गोलैबायानो थायो। नैबे दाउसा फिसाया माने बिमादो जाफानो रोङाखै आरोना, खारफानो रोङाखै। मेगना एसे खानि खोमा, खनजानो रोङा। ओमफ्रायनो माने दौबाय दङ, आखाइजोंनो दौबाय थादों। इखो आदथा ओंखारदोंमोन, अमाया मानै गाथारबाय, दा 6थाल'सै आरोना लोगोफोर। जा मोजां जाखादों। नैबे मासेया गोमोन आरोना। नै बिसोरो माबायदि गोमोन जायो, बिमा बुरग'नानै देरनानै माने एकदम जाबाय थानानै जाबाय थानानै खिगां हासुगां एकदम खिफोरा गैलाबानो, खिफोरा जोबजोबबानो गोमोन जासिगोन आरो। नै मोनबायानो, नैनिफ्राय गुदिनिफ्रायनो मानबायानो थांखायो। नै गोमोन गोजा आरो बेफोरो थाब थाबनो ओंखारो। सानाव इसोरो खावसे ओंखारखासिगोन दिनै, थाब थाबनो ओंखारनानै स्र' जोबखायो। मोनबाथाय मोनबाय, बारा टाइम नाङा आरोना एम्फौ लानो। साननै सानथामावनो थाब थाबनो देरो, बिलाइल' मोनजानांगौ। नै बिदि जाजोबगोन गाइस। नै मुस्रियावनो थोबनो होदों आइया। ओमफ्राय नैयाव मासे थोबबाय नै, बेयो माबा गोजा थोबदों। नैबेयाव दङ आरोना सिङाव। नै लोगोफोर, इयाव सब एम्फौ गोजा। आइया मुस्रियावनो थोबनो होबाय। नै बिदि थोबजोबगोन आरो बेखौनो। जोङो खुन्दुं लुयो, इन्दि खुन्दुं दानानैबो लायो, खुन्दुंखौ फानोबो आरोना लोगोफोर। खुन्दुंखौ आं देखायगोन नोंसोरनो। नै लोगोफोर, खुन्दुङा नै बिदिनो आरोना, नैनो इन्दि खुन्दुङा। फिथोबखौ रुनानै नैदि खुन्दुं लुयो नै। ओमफ्राय दा इखौ गोसोबा दानो हासिगौ, गोसोबा फाननो हासिगौ आरोना। नै लुगासिनो दंखायो, आंनो लुबाय थायो आरोना। आइबो लुयो, आंबो लुयो, नै बिदि लुयो। आखाइजों लुनाया मोजांसिन साबसिन जायो आरोना, बिराद मोजां जायो आखाइजों लुनाया, फिसा फिसानो। मेचिनजों लुनाया आरो एसे दांग्रा दांग्रा जायो। नैबे आखाइजों लुनाया रेथे रेथे आराम जायो। फानबाय आङो दाख्लैयो, 3.5 केजि फानदों आरोना। फानबावगोन गाइस उनाव, सोरबा नांगोबा अर्डार होनो हागोन। आंनो लुबाय थायो नैबे आखाइजोंनो। नै लोगोफोर, आदार जाहांदो दासो, एसे एसे फोरोंहाय फोरोंहाय। नै दसे ओरैनो थास्लायस्लाय इन्दि खुन्दुं लुलायनोसै आरोना लोगोफोर। दा खामानि गैथ'ला। ओमफ्राय स' गाइस, नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि लुयो। नै बिराद मोजां जायो आरोना खुन्दुङा। बिदिया माने एसे दाम मोनो आरो लुनानै फानोबा आरो, माने एसे रेथे रेथे इदि फिसा फिसा मिहि जाया आरोना मेचिननिया। नै लुलायबाय। नोंथांमोना सोरबा बायनो गोसो दंबा अर्डार हरनो हागोन। आङो सेरसेयाव 3000आव फानो आरोना, 3000 मोनो सेरसेयाव। होमबाना सोंनायावबो सोंजासिगोन आरो दानायावबो दाजासिगोन, बेलेग खुन्दुं बायलायनाङा आरो। होमबाना दालाय सोंलाय दानो हागोन आरोना। ओरैनो थास्लायस्लाय माने टाइम पास आरोना लोगोफोर, मोजांसो मोनो रोंबाथाय। सिगां रोङैयाव बारा मोजां मोनामोन आरोना, ओमफ्राय दा रोंदावनानै माने फैसा दांदावन मोननानै बिराद मोजां इन्ट्रेस्ट मोनग्रा जाबाय। नोंथांमोनाबो लुनो सोलों, फैसा खामाय, बिराद इजि खुन्दुं लुनायाबो। बिराद इजियैनो फैसा खामायनो हागोन आरोना न'आव जिरायनानै। आं बिदिसो फैसा खामायो, नङाबाथ' अबेनिफ्राय फैसा खामायनो आरोना। जों नैबे फेमफ्लाखौ गंसे बानायथारनांगोन आरोना। बेखौ गंसे बानायजोबगोन आं दा। बेखौ लुनानै बेखौ लुखांना आरो लुबावगोन आरो। नैबे बिदिखौ थमा थुनाय होनो आरोना, जोङो थमा थुनानै लाखायो। बिदिखौ आरामसे दैजों रुनाय, बिराद मोजां रुदो आरोना। ओमफ्राय बोबानो माने एकदम बोबानो ओरै ओरै थांखायो नै, जि मोजां जायो, लद्रा लद्रि जाखाया आरो। नै नै फाखो नांबानो बिराद मोजां जाखायो आरो खुन्दुङा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट्स खालामनो दाबाव दे गाइस। बाय बाय, आं बेखिनियावनो दोनथ'बाय। आं दायो थावख्रि लुबाय थानोसै।